जोंहा बेयावहाय स्कुटिखौ बायफैनायमोन आरोना हेल' एभ्रिवान खुलुमबाय आंनि ददेरे ब्लग इउटुब चेनेलाव आरोबाव फिन खेबसेबाव बरायनाय बावहरनाय थाबाय ओमफ्राय आं दायो उदालगुरि टाउनाव थांनो ओंखारदों आरो ओमफ्राय बहा हाबगोन मा लाबोगोन ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर थौदो बिदिब्ला आंजों लोगोसे जोंथिंनि उदालगुरि टाउनखौ नायबानो जाबाय आरो गाखोहैनोसै आङो फाइनालि स्कुटियाव गाखोबाय दायो जों उदालगुरि टाउनाव थांनोसै चलो नायलांबाय थादो गुफुंजोब्बाय गामि जोंनि गामि बेनो गामियाव पस्ट अफिस दङ नै जोंनि पस्ट अफिसा ओमफ्राय बैया जाबाय अंगनाबादि नै सिगां एलपि स्कुलमोन दा बेनो आरो ओमफ्राय बैया नै बियो बाथौ मन्दिर बेनो जोंनि गामिया लोगोफोर सोरबाफोर स्कुटि बायनोबा नै उदालगुरियाव एप्रिलिया दङ ओमफ्राय नै सुजुकिया जायाव बायनायमोन आरो गलमायाव मा होनदों सफैयाखै